मोखौ मारिल' मोखौ मारिल' अमा लांफैयो आरो लोगोफोर नै थिं गारिया अमाखौ फानहरनोसै आरोना लोगोफोर आङो मानै बेफोरबो फैबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय ओमफ्राय नै दा जों दिनै माने आइजो आंजो एमाव देनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननोबो आं एसे देखायलांनो होननानै सानबाय आरो नै बिलाइखौबो लाखाबाय माने खानानै लाखाजोब्बाय आरो ओमफ्राय इसे बिलाइ खाजोबना लाबाय आरो दानिया जों आइजो आंजो एमावखौ देनोसै दिंखियाखौसो साफा खालामना लायो आरो लोगोफोर बिहामजोआ एमाव देदों जोंहा ओइनि बाया माबा मोखोना बिलाइ माबाबाय दङ फिनबाय दं एमाव देदो दै लोगोफोर गोथां गोमो गोमोलायहां गोमोहांबो गोथांबो गोजाहां एसे देलायबाय आइ बिखुमजोआ न' खाथिनिया जोंहा नै लोगोफोर एमावखौ लगायबाय आरो जों मालाबा ओरैनो बानायनानै नंगौ ओंखारहोनो रासिन जायो लोगोफोर नाखांबाय आरो नै नाखांबाय ओमफ्राय दा माबानोसै आरो बिदि रदा सानोसै एसे दाबो सुबावाखै दे माबा मस्ला जाग्रोनायजों बावगारबाय आंथ' जानो नागिरदों आइ बिखुमजोआ आं फिथाइया जेरैनो आंना जाखोनोसै नै लोगोफोर एमाव दाफुबाय थानाय समावनो सेरेब लांग्रा फैबाय आरो बेनिखायनो सेरेबखौ गलायनो नागिरबाय बाल्थिङावसो लखबना लादो आरो दै लोगोफोर ओमफ्राय एसे सोबाय आरो आङो दासो फैदोंमोन जोंहानाव माइरं नों माइरं नागिरबोदो हो अ आं मैया नोंनो खोन्थादोंमोन दा माइरं जासो फैदों होननानै मालाय हैबायदां माबायाव दखानफोराव हैगोन होनदोंमोन 1 कुइन्टेल मोननो 1 कुइन्टेल फाइनेलि लोगोफोर नै दाखांजोब्बाय जाहा
लदा खालामजोब्बाय नै आं एम' देख्रुबनो नागिरदों नै इखो आङो एसे एम' देख्रुबनो दारो आं एसे बेलेगाव दंमोन नै इथिं जाहाय दुब्रि फैदो बिखुनजो फैदो इदि बर' मानसि दे सोर सोरनि बिखुनजोथाय जाबाय आरो दानिया एमाव मोखां होनानै ओमफ्राय फुथुना दोननोसै आरो नै आं सावा नै लोगोफोर आं दा साहा फुदुंनो नागिरलायबाय आरो एमावखौ देखांनानै नाखांहांबाय आरो ओमफ्राय आं साहा फुदुंनोसै फिथा सावनोसै आरो आं लोगोफोर एमाव देनायनो एसे साहा लोंनोसै आरो लाल साहा बोथोराबो थान्दा जिहेतु बेनिखायनो आं फिथा एसे सावनानै जानोसै आरो लोगोफोर फिथा सावबाय आं साहा जानो दोनदों आरो साहा फिथा जाजोब्बाय आरो आंना साहा लोंनानै जोबजोब्बाय लोगोफोर ओमफ्रायसो आङो भिडिअखौ लाबाय आरो एसे थाइनैल' थाबाय थाइनो बेखौ आं दा इनो दौग्र'ना होनाय जानोसै इदि खालामजागोन बिखुनजोफोरानो सोरबा बोथोराबो थान्दाथार लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बाराद्राय गोलाव जायो बेनिखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दा बाय बाय